नै जोंनि रायजोनि मन्दिरा। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो फिन खनसे बरायबावनाय थाबाय। आङो दा जोंनि गामियाव गारजा फुजा होनो नागिरदों, बेयावनो आं दान्दिसे थांनो नागिरदों आरोना आर'ज गाबनो। दिनैनि भिडिअ'आ माबायदि जागोन लोगोफोर, नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। थौदो बिदिब्ला लोगोसे आंजों नायलांबाय थाबानो जाबाय। आरोबाव सोर गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनो दाबाव लोगोफोर, आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। थौदो बिदिब्ला। साना एसे मन्दिराव प्रसाद एसे लाबाय आरोना लोगोफोर। साना लाबाय, इयाव बिबार लाइजौ लाबाय, ओमफ्राय मन्दिराव बाथि लगायनो थाखाय हैनोसै आरोना। थांसै जोंहा। जों सासे थांबाय नै र' आख' आंखौबो नेथ' मा सिगां गावा। बेयो जाहैबाय उनाव फैनाया जोंनि गामिनिनो गामबुरा, आंनि बिहाव जायो गामिनि आरोना। मन्दिराव मोनफैबाय। पिरपिला बिल होनो नागिरबाय लोगोफोर।
रायजो राजाफ्रा बिटिसिलानि गुदियाव ज' जानानै इसोरखौ गाबज्रिनानै